हामबाय जों दिनै आरो खेरांबाय हस्पिटालाव फायजा तामनि हिमाले जों जे उदयपुर टिपानियाव जे बुरै रेप खालायजागोन बुरै हिंखे आवलनि सखि जमातिया बुसा हिंखे रानाबाहदुर जमातिया बरक हिसांनो बरक 6 नभेम्बर से कायजाव हिंखे कायजामानि आगोलाव बरक कायसा मुरा सिं पारावो ऑर्केस्ट्रा नायनो निहिं फायमानि रास मेलावो हिंखे फिरकपुरो बरक 3टा बाजिखा 3टा बाजिमान परे बरक थांखा बुसायबायनो बिनि उकुल फायो गारि थुतायो बुसायनो बिहिंनो खेक्लायरिखा हिंखे ब जखने मुखा हिंखे न माने पूरा गारि खेक्लांगे बुसायनो खोजन बेगा बुसायनो बुफिया बखरको रोड बायरिखा हिंखे बुसायनो तैसे दारो बाय तानाने पाको खांके न दाबाय खिटार काहिनो अजरा हिंखे बुसायबो खारे वाइसबेनो थानाव थाङो एफआईआर खायके एफआईआर खायमानि खबर ताव जों बयानाव बुंनो सायमका हिंखे एफआईआर रेमानि सुदु ब बिहिंनो किडनैप खालायतलांगा ताई बनो बुखा आमहायके खालायके किन्तु बिनि बिहिगनो दिनै जारा जे खरक बुरि रेप खालायनाय बनो तलाङो थाङो बलंगो बनो एमन भाबे गैंग रेप खालायलेके खरक बुरि आबो साका हिंखे बेलायखेना बुखा दुखु नांगो माने बुखा मकल मुक्ति खाले जों बुरिबा बुरिनि अवस्था सारा त्रिपुराव आमहायके नगै जे बिनि आलानि सखिनि बिनि जे अवस्था नगै अब मकलनि मुक्ति से फायो अब हिकायसे खालायजागो बेलायखेना जों आमनो तीव्र निंदा खालायो जों टीडब्ल्यूएफ और फायो मानजा फैके वर्किंग प्रेसिडेंट स्वप्ना वर्किंग प्रेसिडेंट मनिहा सेक्रेटारी चिनी शर्मिला ताई चिनी नेतृत्व और फैके आमन बागैनो बनो कक सुमा परे बो साखा बिनि खाक्लाब থেকে आरम्भ खालाय बिनि जत আমতো তাই সানান করিকা ওয়া বাই দা বাই পর্যন্ত বিনি চিনি অব সাতগিয়া মানে আমহাই পর্যন্ত খালাই যাকা একদম পুরা নির্যাতন তাই বিনি ততারাও সেপকা ততারা সব বন বুঠানান নেখা হাইফানো ভাগ্য কাহাম বিনি কাইতর বন বাসিরিকা ব অম সাক্ষী বাসা ওই কক সাইফেমাখা ব খাरै বন তাইসা নাইতগৈ থদ ঠিকা হি নাইখা বন মালিয়া ব মাখাগৈ কোন মত থাকা তাই দিনসো বয়সুগো খরকসা ওয়ানজি বক্সনে বড় বয়স্ক বন ব আশা খাই ছাওই ব ওয়ানজি খানো বন ব নগতলাঙ্গই তুনে রেখা ইনকে আমো রেপিস নো যে গ্যাং রেপ খাইনে ব খাইনাই নো ও বড় নকে প্রফেশনাল जों थांसो जे मेला टेलां थांके बড় खायो जे बড় आलुने सकिना जे रेप खाइनाय और बिस्रां गन्जाव ब ओ बড় न खायो इनके ओमहाय बড় न जों फासिने साजारिनानै नांगौ जों टीडब्ल्यूएफ आबनो जों नायो जे आलानि सखि जमातियानो जे रेप खालायनाय दं बनो फासिने साजा रिनानै उंथुं कारण सारा त्रिपुराव ओमहायके रेप खालायजागो बिचार माया जों बिचार माया मांनो आसु जरांखा दिनैबो जों अरो खेरांबा हस्पिटालाव फायो जों नायै जोंनि बुखा कष्ट नांतो दिनै जों सानानै नांखा जों चिनी बिचार माया दिनै बिप्लब देवनो चिनी मुख्यमंत्री बिप्लब देव आईपीएफटी बीजेपी सरकारनि जे मुख्यमंत्री चिनी मुख्यमंत्री न आं आपिल खायो आं कयो और रेपिस रंगनि कोनो धर्म कर्म बनि कोनो कालार करे बरक रेप खालायनाय नो आं आपिल खालायनाय चिनी मुख्यमंत्री न नों जदि त्रिपुरा सारंनि बागै आसिके नों निनि दया निनि हामजां मुंतं खांके ताबो जों फार्स्ट लास्ट निन थाने जों रिक्वेस्ट खालायो जे ओ रेपिस रंग जे आलुनि सखि जमातियानो जे रेप खालायनाय ओ खरक बुरैनो जों बिप्लब देव जोंनि मुख्यमंत्री न जों रिक्वेस्ट खायो बरनो फासे अर्डार दिनानै उथुं आबनो जों टीडब्ल्यूएफ नायो नों निनि माया दया जदि चिन साव दंके अजादा जों सिजांनाय जेहेतु जों सारा त्रिपुराव जों बिचार सनो बिचार माया
বুসুক বড় থিকা কত প্রিয়ঙ্কা থিকা কত কল্পনা জমাতিয়া থিকা কত স্বপ্না চাকমা থিকা কত চিনি জোসনা দেবর संरक रेप खालायै थैया फनो गोथांखौ खिन्थु बो साखि जों बिचाराव सांलायगा औ करमसराबो जों थांलायगा ओ 2-3 मास आगे आवरनिबो जों बिचार मे बुक्रो जों बिचार मानसिने साबो जों बिचार नाय ओ बिचार न जों नायो मो बुखाव मुक्ति कलायो आं तेबो सानाय थाइसेङाव जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट स्वप्ना साका जे अर्केस्ट्रा जे कोनो मेला अर्केस्ट्रा सारफोर जे कोनो मेला ओ मेलार टाइम मतो মই পাইনানি উঠুম आं याक जुरखाय गयो যারা अर्केस्ट्रा कमिटी যারা अर्केस्ट्रा রিচামনার বড় যে সময় থেকে চিনি अर्केस्ट्रा मेला সারা আমচাयो उखा ओ समय चिमिना चिनि उमहाय गैंग रेप खाय बुथार जागो के याकार रह जागो उमहाय उमैतो ओके नों हपुं आइथा माने न नों लायो सालायो के बो बिथि ताम जाने ड्राग्स मारो अबरो सावै साइकेल ngoi थैनानि पर्यन्त केरे लाइलिया ओके आमन बागे आनि आपिल आनि रिक्वेस्ट जाते अमो टाइम 10 टानि बिसिङाव आबो पाइनानि उठो नाके निनि तिप्रसा कयजना तंबा थैमां सेसुनाय बाइक गसाय थाङो निनि सुवागदा नंखा बिथिदा साखा जिरि खगलाय थांनाय बाइक एक्सिडेन्ट नंलाय जों बयनो सावै लापुर आं आपिल खालामनाय चिनि सिक्लारनो चिनि सिक्लि जुग्रनो नरक नगनि टांफोरजि दिन हामलिया चिनि बाहाय जागोननो सुजुगनाय बाहाय जागोननो बुथारमान बाहाय जागोननो रेप खालायमान आबोसो नाय दंसिवो हेंके नों सतर गंना नांनाय गार्जेन रक बुसा बेंगो थां बर' दं बर'सा निनि बुरि सिक्ला चेला सिक्ला न जानि जा गार्जेन बो बाहाय के दं आबोनो किसे ख्याल खालायजाबादि नरक गार्जेन र जदि आबो सतर गंया हेंके चिनि बर' थैनो पाइबासिना हायजि जों बिचार मायाखायनो पाइबासिना जों साकसानो सतरखौ मांलायना नांनाय नक्सना आरोबा ब्यां थां ब्यां दं बुनि बुसा आनि बुसा ता हिलायदि जतनो ख्याल खालाय दंबायदि होनो आं किसे कक्सा माने आं रक बायदि दिसिने